वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै दिलावहाय गासिबो हाबफैजोबनांसिगौ दसे समनि उनावहायनो
रावबो सिङाव हाबनो नाङा गेमनि ल' बादि जागोन मानगोनां अफिसियेल बिथांमोनखौ साफ्रोमखौबो फारि फारि फैनानै नाजावफैनो थाखाय आं खावलायदों आरो सिगांनिफ्राय 10 तारिखनिफ्राय दिनैसिम जायफोर अफिसियेल बिथांमोना बे गेमखौ कन्डाक्ट खालामदोंमोन बिथांमोनखौ साफ्रोमखौबो फारि फारि फैनानै नाजावफैनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय बिथांखौ गावनि मेन अफ द मेच बान्थाखौ लांफैनो थाखाय जों खावलायदों आरो बे बान्थाखौ बिलाइगोन जोंनिनो श्री सिमसन मोसाहारी वर्किं प्रेसिडेंट केडीएसए बेयाव बान्था हिसाबै दङ 1000 रां बिनिफ्राय जिलेब्लेब मोनसे था ग्लबेल एफसी बिथांमोनखौ गावसिनि बान्थाखौ लांफैनो थाखाय आङो खावलायदों आरो बे बान्थाखौ बिलाइगोन जोंनिनो श्री प्रकाश बसुमतारी एमसीएलए बीटीसी दतमा मानगोनां सारखौ आं बे बान्थाखौ बिलाइनो थाखाय खावलायनाय जाबाय बाव बान्था हिसाबै दङ गंसे ट्रफिजों लोगोसे नगद 20,000 रां रानार्स अफ टीमनि बान्था नाजावगिरि बिथांमोननिसिम साबायखर जासिदों दानिया जोंहा देग्लाय बोसोरनि एबा देग्लायनि जोबथि बोसोरनि चेम्पियनशिप गेवलां स्पोर्ट्स क्लाब गालबाबारि बिथांमोननि टीम मैनेजर प्लेयर गासैखौबो फैनानै गावसिनि बान्थाखौ नाजावफैनो थाखाय आं खावलायबाय आरो बे बान्थाखौ बिलाइगोन जोंनिनो दिनैनि फाइनाल मेचनि गाहाय आलासि श्री रहिन्द्र ब्रह्म एमसीएलए गुमा समष्टि मानगोनां सारखौ बे बान्थाखौ बिलाइनो थाखाय खावलायदों आरो बे बान्था हिसाबै दङ गंसे ट्रफिजों लोगोसे नगद 30,000 रां जोंखौ हेफाजाब होनायनि